नंगौ दायो बे समाव जों दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे उदालगुरि कलेजावहाय जों खोनादोंमोन थांनाय 65 इयार्स बोसोरसालि जथुम्मा जिखिनि बर' थुनलाइ आफादनि चिराङाव बेयाव गोबां दिनै बर' थुनलाइ आफादनि जिखिनि बेयावहाय बिजाथि महरै सायख'नो गोनां दंमोन बेयाव माखासे टेकनिकेल इसुनि थाखाय बा माखासे जाहोननि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन दा थिग बेबायदिनो जों दिनै नुनो मोन्दों नैबे उदालगुरि कलेजावहाय दिनै फिन आरो दिनैनि दिनावहाय जिखिनि भटिं सिस्टेमजोंहाय सायख'नो थांगासिनो दङ दा बेयाव जों मोननो हादों नट दि आसाम स्टेटनि नङा बिसोर जाबाय आउट अफ दि आसाम स्टेटनि वेस्ट बेंगल स्टेटनिफ्राय दिनै बर' थुनलाइ आफादनि फैनो हादों सासे प्रेसिडेन्ट बिथांनि नामा जादों बलेन्द्र मोसाहारि स' आं खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय बे समाव दिनै जों नुनो मोन्दों मोनसे गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन जों बे बिटिसि ओनसोलाव दिनै जों वेस्ट बेंगल स्टेटनि दिनै बर' थुनलाइ आफादनि प्रेसिडेन्ट बलेन्द्र मोसाहारि थ' जों दा थिग बिथांजों जों माखासे मोगा मोगि जों लानो थांगासिनो दङ नंगौ सर फार्स्टलि आं नोंखौ वेलकाम खालामनो लाग्रोयो जोंनि बिटिसि आवहाय दिनै नोंथाङा फैबाय जोंनि आसाम स्टेटआवहाय मा बुंनो गोजोन्थों जोंबो सब समय सानो मा जोंनि बड' फोलेरनि मानसिफोरा जेरावनो था मानो जोंनिनो आंगो मानसि जोंनिनो फंबाय जोंनिनो बिदा जोंबो सब समय लुबैयो बिसोरजोंहाय फेलाय मिलित जानाय जोंनि सुख दुखखौ बाहागो खालामनो लानाय जों लुबैयो बर'आ जेरावबो था मानो मोनसे खौसेथि जानांगौ आरो खौसेथि जानायनि मोनसे मोजां माध्यमानो जाबाय बे बड' साहित्य सभा जों जेमन दिनैहाय अनेक खस्थ' खालामनानैबो समय खालामना फैदों बे बड' साहित्य सभानि बे बिजाथि सायख'नाय थाखाय बा बे इलेक्शननि थाखाय बा जेखुनु कनफारेन्सआवबो जों फैयामोन एर आगेबो फैयामोन बेखौहाय जों खुब गोजोन मोनो जों लुबैयो जों बड'फ्रा ओरैनो संख्याया खमखा जों ज' थानांगौ जोंनि बड'फ्रा साहित्य कृष्टि एमनकि साख्रि बाख्रि सब दिखे एवायनानै थानांगौ कि बिजनेस सब दिखे कृष्टि कला जों बेखौ लुबैयो आरो हारसिंथ' बेखौ सम्भब नङा बयनि हेफाजाबजों बयजों सावरायजायोब्लासो जोंनि बुजिनाया कोनोटा जुदि खामथि दङब्लाबो अभाब दङब्लाबो जों गुबुननि दारा समृद्ध जायो गुबुननि दारा जों एनरिच्ड जायो बेफोरनि थाखाय जों बे सभाफोरखौ आङो खुब मोजां मोनो आरोखि नोंगौ जों माखासे जों बिथांनिफ्राय आरो माखासे बाथ्रा जों मिथिबाय थांगासिनो दङ थिग बेबायदिनो बिथाङा जोंनि जानो हागौ बर' दिनै बिथाङा बर' जोंनि मोनसे दिनै ट्रेडिसनेल जोंनि दिनै बिथाङा ट्राइबेल जानो हागौ बाट बे बिथांमोना जोंनि आसाम स्टेटनि बिटिसिआव गैया बिथांमोना वेस्ट बेंगलावसो थायो वेस्ट बेंगल स्टेटनि बर' जों दिनै माखासे बाथ्रा जों दिनै खाबु मोन्दों बिथांजों दिनै मोगा मोगि लानो जों दिनै बिथांमोननि अनलायनाय बेंगल वेस्ट बेंगलनि स्टेटनि आन्दाराव थानाय बर'फ्रा माबायदि अनलायो माबायदि खौसेथि थायो माबायदि बिसोरनि स्टाइल लिभिं स्टाइल थानाय स्टाइल जों माखासे बाथ्रा जों दिनै आरो बिथांनिफ्राय जों मिथिनो थांबाय थादों आरो नोंगौ सार जों माखासे बाथ्रा जों मिथिबावनो नोंथांमोननि बिटिसिनि आउट अफ बिटिसिनि वेस्ट बेंगलनि अनलायनाय थानाय गोरोबलायनाया माबायदि जोंलाय मथा मथि मोजाङै मिल महब्बत दं खालि जायो मा कोनो पलिटिकेल जेखुनु खेत्रनो पलिटिकेल इशू फैला एसे एफा एनै नांलायनाय मानलायनाय जायो किन्तु आल्टिमेटलि जोंबो साहित्य सभानिफ्राय बा जों जारा गोरों गोरा जों बुजायो जे जेयानो जा मानो जों बड'नि मध्य बिभाजन लाबोनाङा गावफ्रा नाङा जों बेखौ नायो जे जोंनिबो कृष्टि कलाया जेन उन्नत जायो दा जेमन जोंनि अष्टम तपसिलाव भाषा सोजाबाय बा बेनि थाखाय जोंबो गोरबो आरि जानांगौ गोरबो मोननांगौ आरो बेबो थिग जोंनि बिटिसि सरकार बा बर' थुनलाइफोरा आफादफोरा जोंखौबो जतथा हायो मानो अनेक समय आइनगत बाधा थालाबो बिथांमोना जोंखौ हेफाजाब होयो जे बड' हाउस होनो बा टेक्स्ट बुक बा डिक्सनारि दिहुनो बे थाखा रांफोरखौ जोंनो हरो बा माबा माबि खामानिफ्राव बिथाङा मोना जोंनो हेफाजाब होयो जों बिनि थाखाय अरायबो बिथांमोनखौ जों साबायखर होयो जोंबो नाजागासिनो दं मोजां खालामनो माखासे उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बेलायाव बुंनो सानदों नामा जे उपेन्द्र ब्रह्म सानसे समाव जिबायदिमोन बिथाङा जोंनि बर' हारिमोनखौ गोबां खस्थ' खालामना सिनाखि मोनसे महर होना थांबाय मा बुंनो सार बे समाव उपेन्द्रनि खोथा बुंनायखानो आं खुब गोजोननाय मोनबाय मानो होनब्ला आंबो 83 84 85 बेफोर समनिफ्रायनो वेस्ट बेंगल बड' साहित्य सभायाव दंमोन साहित्य नङा एबसुआव दंमोन आरोखि बे एबसुनि वेस्ट बेंगल इउनिटखौ बिथांमोनानो दा सिगांनि जे सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन प्रेसिडेन्टमोन उपेन्द्र जों लोगोसेनो
बे बे समाव यांचे बे लोगोसेनो जों संगठन खालामदों बिथाङा वेस्ट बेंगलाव अनेकबार थांबाय जों सफल अनुष्ठान खालामदों वेस्ट बेंगलाव बिथाङा सब समय बिथांनि नोजोरा नोंथांमोनाबो मिथिखागौ मारात्मकमोन जे ग्ल'बाल बेनो चिन्ताधारामोन सारा बुहुमाव बड'फोर बेबादि एटिट्युडनि मानसिमोन बिथाङा थ' बिथांजोंहाय जों जे खामानि मावफानो मोनदों बिथांनि संस्पर्शआव फैदों बिनि थाखाय जोंबो धन्य सानो बिथांजों जों अनेक बोसोर धरे थैजासेनि सिगां पर्यन्त जों वेस्ट बेंगलावहाय मावनो मोनदों आं बे समावनि कालचारेल सेक्रेटारिमोन अल बड' स्टुडेन्टस इउनियननि वेस्ट बेंगल इउनिटनि स्टेट इउनिटनि बेजोंबो आंनिया बे आरिया दं अभिगता उपेन्दाजों लोगोसेनो जों थाबायखानाय मानसि आरोखि उपेन्दा करेन्दा सानसुमा दा आरो गेदेर अनेक मानसिजों जों जगाजग आरिदों आं प्रथम जेला बिसोरो सभा खुंदोंमोन दुधनायाव आं बयबो थांदों बेवहाय आं एपइन्टेड स्पिकार दंमोन बेबादिनो बिभिन्न जायगायाव आङो साहित्य दा बय जानाय साथे साथे दा आङो साहित्य सभायाव फैबाय खिन्थु दुलारायाव सेंग्रा बैसोआव जों आरो बे छात्र एबसुजोंहाय जों जड़ित दंमोन एबं उपेन्दानि जों स्मृति धन्य आरोखि उपेन्दाखौ जों हाजार जों बिथांखौहाय प्रणाम खालामो जोंनि बड'फाखौहाय आं बिथांजों खामानि मावफानो मोननायखौनो गावखौ धन्य सानो नंगौ आं बेजों लोगोसे दायो बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा आरो सोंबावनो सानदों लास्ट बिथांनिफ्राय माखासे जिखिनि दिनै बिथाङा फोरमायबाय दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो दिनै बिथाङा फोरमायबाय जे दिनै बिथाङा सानसे समाव उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगो मोननानै माबायदि खामानि मावबोखो गावनि हिस्ट्रिफोरखौ गोसोखांनो दिनै बिथाङा माखासे गावनि जारिमिनखौ दिनै जों फोरमायदों आरो बेजों लोगोसे जों दिनै आरो मिथिबावनो सानदों दिनै बिथांनिफ्राय जिखिनि उपेन्द्र ब्रह्मनि सिमाङा मामोन आरो बै समनि हिस्ट्रिखौ दिनै बिथांमोना निस्सय मिथिगोन बाट दानि जिखिनि डिजिटेल मुगायाव थानाय स्टाइलावहाय गोबां जोंनि बर' हारिफ्रा गावजों गाव एना एनि मेगन सानाय गावजों गाव जौगानायखौ गोबां हिंसा एरि दङ दिनै बिथाङा दिनै वेस्ट बेंगलनिफ्राय फैनानै जोंनि दिनै आसाम स्टेटनि आन्दाराव थानाय बिटिसि दिनै लार्जेस्ट मेजरिटि अफ बड' बुंनो थाङोब्ला जों सेपारेट स्टेटखौ जोङो निस्सय जोङो ज' जानानै बियोब्ला मोननो हानाय मोनसे खाबु दङ दिनै बिथाङा जों मा फोरमायनो सानदों बे समाव जों मिथिनो नागिरदों जों सानो जे जों पिसफुल वेथेनो दा जों बिटिसि मोनबाय जों जुदि सानसे आरो देरसिन लक्ष्यआव पौंछायनो हायोब्ला रायजोफोरा जुदि गासिनबो ज' जायोब्ला निस्सय जों पिसफुल मिन्सआवहाय दाबि दावा खालामला जे बिटिसिखौ जे मोनदों बेखौथ' सहजै मोनाखै मानसिनोथ' मोनसे आसा आकांक्षा थाखानांगौ जौगालांनो बहाय खुनु दस गैया जों हास्थायनांगौ सानसे बेलासे बयबो जों जुदि एकत्रित जायोब्ला जों नांलाया खमलाया माले मिल महब्बत लानानै जों थायोब्ला जोंनि गेदेर एम्बिसनफोरखौ हास्थायनायफोरखौ सानसे जों जाफुंनाय होननानै जों सानो जों बेनि थाखाय जोंबो हेफाजाब हरनाय गोजोन्थों लास्टलि मोनसे कुइसन खालामनो सार नोंथांनावहाय दिनै जिखिनि बेयावहाय जोंनि भटिं सिस्टेम जाबाय थांगासिनो बा सोलिबाय थादों दिनै बेनि बेलायावहाय दिनै नोंथाङा मा बुंनो सानदों जे बे जिखिनि दिनै हाबाफारि मोजाङै मोजां थांथों आरो मोजां मोजां सोलिथों होननानै दिनै नोंथाङा मा बुंनो सानो लास्टलि दिनै आं दिनै सानो जतजन मानसि दं बिथांमोना विभिन्न भावे जे केन्डिडेट जादों बिथांमोना बेंगलनि खेत्रे बयबो किन्तु अननाय होदों जे माब्रै सफैदों मादों जोंबो किन्तु भटिंआवहाय जों जुक्त जाफादों किन्तु काउके ना काउके तो इकट्टि हबे किन्तु जायखौ हयथ' होनाय जायाखिसै बिथाङाबो जोंनि गोसोआव थाबाय आरोखि जों बिसोरखौहाय जेयान दायित्व फै जेयान दायित्व फैया मानो अफिसियेल दायित्व जों बिथांमोनखौ आंगो सानगोन आरो वेस्ट बेंगलालाय सब समय बेनो सुबिदा जागौमोन इलेक्शन जायाला जाबाय जखन बेखौबो डेम'क्रेटिक नर्म्सखौथ' समान जानांनाय जिहेतु सिभिलाइज कान्ट्रिनि मानसि बेखौ मानिना लानांनाय मोनसेथ' रास्ता थांनांनाय डेडलकखौथ' खाथायनांनाय जिहेतु बे ऐक्यमत्य जायाखिसै जेयानो जाया मानो इलेक्शन इज अभार बे बिर'धिताबो अभार जानांगौ मिलायनानैहाय बयबो जाथिनि थाखाय मावनांगौ थारैनो जों दिनै गोबां बाथ्रा जों दिनै बे
आलासिनिफ्राय जों दिनै मिथिबाय दिनै मानगोनां आलासि जाय वेस्ट बेंगल स्टेटनिफ्राय दिनै बर' थुनलाइ आफादनि दिनै बिथाङा सासे प्रेसिडेन्ट बिथांनिनो मुङानो जाबाय बलेन्द्र मुसाहारि थ' थारैनो जों दिनै बिथांजों माखासे मोगा मोगि लानानै जों दिनै गोबां एक्सप्रेसन बुंनांगोन मोजां नांदों गोसोआव मानो होनोबा दिनै बिथांनि माखासे कनसेप्ट एन्ड रायलायनाय गासैबो क्लियारेन्स जे बिथांनि साननाय हनाय दिनै बर'नि सायाव बेसेबां अननाय दङ दिनै सासे बर' सुबुं जानानै दिनै बिथाङा जोंनि बिटिसिनि नङा दिनै बिथां वेस्ट बेंगलाव दिनै बिथांमोननि माखासे अनलायनायखौ फोरमायबाय आरो माखासे दिनै जोंनि बिटिसिनि ओनसोलाव माबायदि अनलायना थानांगौ आरो बेजों लोगोसे माबायदि फैबाय थानाय जेनेरेसनाव मिलायनानै आवगायलाङोबा सानसे समाव जेरैनो बड'फा उपेन्द्र ब्रह्म जि सिमां दङ निस्सय जाफुंगोन होननानै जोंनि बिथाङा फोरमायबाय स' थिग आं बे समाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खौरांगिरि आर'नाइ रादाबनिफ्राय आं खौराय हरो एसेनोसै